रन्जन दैमारी बिथाङा पेरलाव 20 साननि थाखाय न'आव फैनो मोनबाय आरो पेरलाव 20 साननि थाखाय न'आव फैनो मोननायनि ओंथिया मा बेखौथ' आं बांद्राय बुंनो हानाय नङा नाथाय बे बाथ्राखौ जों आइडिया खालामनाय जिहेतु पेरला मा बुजायो पेरल माने थारैनो रन्जन दैमारी बिथांनि डिआर नाब्ला बिथांनि माखासे आखल आखु केरेक्टार बिहेभियार बेफोरो जोबोर मोजाङाव फैबाय बिनिखायनो बियो बेबायदि पेरलाव न'आव गोबाव समनि थाखाय फैनानै गावनि इमेजखौ मोजां खालामनो स्कप मोनसिगोन मोजां खामानि मावनो स्कप मोनसिगोन न'खरनि मानसिफोरनि खैफोद आफोदाव बाहागो लानो स्कप मोनगोन बे जाबाय पेरल नङा होमबा बेबायदिनो बिथाङा 20 साननि थाखाय न' फैबाय बेयो मोजां एनडिएफबि बिथांमोननि थाखाय मोजां बर' जातिनि थाखायबो जोबोर मोजां नाथाय बेवहाय आङो पलिटिक्सनि माखासे मोदोमफ्रुनायखौसो नुगासिनो थादों आरो माने आंनि साननायसो बेयो आंनि पार्सनेल साननाय नङाबो जानो हागौ नंगौबो जानो हागौ कुचबि स' बिथांखौ बेबायदि पेरलाव हरनानै बा माखासे एनआइए केस माखासे सिबिआइ केसखौ जोंनि आसाम स्टेटआव लाना फैनायखौ दिन्थिनानै जोंनि दा थानाय बिजेपिआ माबा मोनसेथ' पलिटिकेल माइलेज लानो नागिरदों नामा नङाबो जानो हागौ नाथाय पलिटिकेल माइलेजआनो जा माइबायानो जा जोंनि बर'फोरनि थाखाय बेयो जिखुनु प्रकारे जि राहाय फैया मानो जोंनि थाखाय गोनांथार जि सोरबा पलिटिकेल माइलेज लाया मानो दिनैनि थासारियाव एनडिएफबिनि जेंनाया जोबनांगौ बेल'सो आरो जोंना बेनिखायनो सोरबा बेनि थाखाय पलिटिकेल माइलेज लायो बेजों जोंहा बांद्राय मेटार नङा नाथाय बै बिटिआरआव बै बिटिसिआव पावारा सोरनियाव थांगोन बेयो मोनसे गिनांगौ मोनसे थासारि जानानै फैदों आरो माने बिजेपिआ राजानि मुकुट गाननानै UPPL BPF सायाव जनानै दङ होननानै आं बुंगोन बेवहाय मोनसे बाथ्राखौ नुहुरदों जानो हागौ APBआ बिजेपिनि बबेबा फारसे आखाइखौ हमहरदों खोमा बेबो जानो हागौ नङाबो जानो हागौ 100% नङाबो जानो हागौ BPFआबो आखाइखौ हांला हरदों नाथाय मोनहास'वाखै UPPLआबो आखाइखौ हांला हरदों मोनहास'वाखै कंग्रेसनि आखाइयाथ' सिंथिं गोलैखानदों बबेखानि बेसोर मोननैनि आखाइया एसे डिफरेन्ट जानो हागौ आरो बिथिंबो फैनो हागौ आरो आखाइया माथि बिथिंबो ओरै फैनोबो हागौ आरो बेनिखाय एसे खम नुदों आरो कंग्रेसनि थांनायखौ आखाइखौ जायखियानो जाया मानो बांसिन आखाइया नाथाय ओरै हांला हरदों जानांगौ आरो बेथ' हमदोंबो जानो हागौ आरो सिं APBआ खारन रन्जन दैमारी एनडिएफबि बिथांमोननि केसनि बाथ्रा दङ स' बेयो मोनसे पलिटिकेल गेम सोलिबाय थादों जों बेखौ आइडिया खालामनो हायो मोनसे गोख्रों पलिटिक्स सोलिबाय थादों सिं बे पार्टिफोरनि गेजेराव बेवहाय आं कंग्रेसखौ साइडलाइन खालामदों कंग्रेसआ बर्तमानाव बे पलिटिकेल गेमाव बांद्राय अंखिदार नङा होननानै आं सानगोन खारन बिसोरो बिजेपिनि कट्टर दुश्मन ना कट्टर दुश्मन माने गावलायनो बुथारलायनो खोनाखै नाथाय UPPLआबो बिजेपिजों एलायन्स सरकार बानायदों BPFआबो बिजेपिजों एलायन्स सरकार बानायखांबाय आरो बे APBखौबो ओरैबायदि नांदों थारैनो बिजेपिखौ माबा मोनसे फायदा खालामनो नाजादों खोमा सोखावनानै भटखौ बिसोरनि भट बेंकखौ स्ट्रं खालामनो नागिरदों नामा बेबायदि मोनसे अनुभब जायो आरो नङाबो जानो हागौ बे आंनि साननायसो जियानो जाया मानो जि प्रकारे हायो बिसोरखौ दुर्बल खालामनानै जि प्रकारे हायो मात्र डिआर नाब्ला बिथांमोना जेलनिफ्राय उदां जानांगौ गासै दायनिफ्राय उदां जानांगौ आरो लोगोसे नाथाय मोनसे बाथ्रा साननो गोनां बे जि BTC बर'लेण्ड जायखौ बुङो बर'आ गावसोरनि बिखानि थैखौ दै खालामनानै जिउ बावनानै गावलायनानै सरकारजों दावहा नांनानै हाथियार लानानै बा पलिटिकेल मुभमेन्टनि थ्रुयै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौनो बुं जेसेबां बर' सुबुंफोरखौनो दं गासैनिबो बावसोमनायाव जाय BTR जि बुङो नोंथांमोना BAC जि बुङो नोंथांमोना बा बर'लेण्ड बुङो ना BTC होनो ना BTR होनो ना मा बुङो नोंथांमोना बैखौ लानानै फैदों बेवहाय जुदि बिजेपिआ जुदि सासन खालामबा बेवहाय माबायदि खहा जागोन बे साननो गोनां जादों बेनिखायनो बेवहाय जोङो मोनसे हासिल खालामनो थांनानै जुदि बबेबा मोनसेखौ जों जुदि खोमानो गोनां जायोबा बेबो एसे साननो गोनां जागोन आरो बाङायल' नङा गोबां बिथिङाव खहाबो जानो हागौ बबेखानि आं बे बाथ्राखौ बुंगोन जि पलिटिकेल गेम बे पलिटिकेल गेमखौ जों साधारन मानसिया जाबायदि बुजिना बेबायदि बास्तबाव नङाबो जानो हागौ लोगोफोर स' बिथांखौ जों राजा नायदा बर्तमानाव BTCआव राजा खारन बेनि अनगायै बेबो सरकार दानो हायाखैमोन
बेनि अनगायै बेबो सरकार दानो हायाखैमोन आरो बेनि अनगायै बिसोरबो एनडिएफबिनि जेंनाखौ फोजोबनो हाया होननानै आं बुंगोन दिनैनि थासारियाव बिनि अननाय गैयाबा बिथांमोनाबो एनडिएफबिनि जेंनाखौ सल्भ खालामनो हानाय नङा आरो स' डियार नाब्ला बिथाङा पेरलाव बेबायदि न'आव फैनायनि ओंथिया मा बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरदो नोंथांमोना मैयाबो माखासे कमेन्ट्सआव लिरदो थारैनो स' पेरलखौ आं ओरैबायदि बुजिना लायो बिथाङा गोबां मोजां मानसियाव कनभार्ट जाबाय माने मोनसे समाव बेखौ वान्टेड होनना बुङोमोन नङा होमबा बे समावबो गाज्रि होननानै आं बुङाखै नाथाय बर्तमानाव सासे जेलाव थानाय मानसिनि जि बिहेभियार आखल आखुथाय बै नेचारफोरखौ नायनानै आरो बिनि माखासे दायफोरा जिहेतु गुरै जाबाय बेनिखायनो बिथांखौ बेबायदि पेरल होनो हानाय जाबाय आरो स' नोंथाङा बेनिफ्राय मा बुजियो बे मा रोखोमनि पलिटिक्स कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय आं माने एसे बुंनो गोसो जानानै बुंबावबाय आंनि गोसोनि साननायजों आंनि गोसोनि साननायाव माखासे गेना गोरोन्थि थानो हागौ नङाबो जानो हागौ नाथाय आं जि सानदों जि आइडिया गेलेदों आंनो बेखौ बुंदों आरो ना नोंथांमोननि आइडिया गुबुन जानो हागौ नोंथांमोना पलिटिक्सनि मानसि जानो हागौ नोंथांमोना बांसिन बुजिनो हागौ बेखौ नाथाय बिजेपिया नोंथांमोना नुदों अरुप कुमार दे बिथाङा माबायदि बाथ्रा बुंबायदों नोंथांमोना नुदों दिलीप शइकिया बिथाङा माबायदि कनफिडेन्सआव बाथ्रा बुंबायदों अरुप कुमार देआ माबायदि कनफिडेन्सजों बाथ्रा बुंबाय थादों माबायदि सासन खालामनायनि बाथ्रा बुंदों बिजेपिया बिटिआरखौ बिटिसिखौ बेखौ नोंथाङा नुगासिनो थादों आरो दिलीप शइकियानि जि कनफिडेन्स बे कनफिडेन्सखौ नोंथांमोना नुदों जानांगौ स' बिथां सानैनि कनफिडेन्सआ मा फोरमायो बेबाराव बबेखानि बे पलिटिकेल मोनसे फोसावनायबो जानो हागौ खारन इलेक्शननि सम सफैबाय नालाय गावनि पार्टिखौ स्ट्रं खालामनो थाखाय बेबायदि गोख्रों बाथ्रा बुङो बेबो जानो हागौ नङाबो जानो हागौ जियानो जाया मानो पलिटिकेल गेम गासैबो दा नोंथाङा बुं मा इउपिपिएलनि आखाया बिजेपिखौ हमहरनो हागोन मा बिपिएफआ बेखौ हमहरनो हागोन दा एपिबिआ हमखानानै दं बेनिखायनो बिसोर मोननैखौ बे गुरुत्व होआखै नामा बे बाराव एपिबिआ इउपिपिएलनि भटखौ बिपिएफनि भटखौ दानख्लायगोन नामा आरो दानख्लाबना होनायनि थाखाय बै दानख्लाब जानाय भटनि थाखायनो मा बिजेपिया बे बाराव थारैनो बिटिसिआव सासन खालाममारगोन नामा सरकार दामारगोन नामा नोंथांमोना बुंदो एबा सरकार दानो हानाय मेन्डेट मोनाबाबो ओरैबायदि मेन्डेट मोनगोन सापज 16 17 अब्ला मा जागोन जुदि 16 17 15 बेबायदि जुदि मोनोबा बिसोरो अब्लाना मा जागोन बिसोरो मोख्राफोर बायदि फिदिंनो हायाना जोंनो फाय नोंखौ लागोन नोंखौ नाङा बेबायदि होननो हायाना बे साननो गोनां जादों थांनाय बारावबोथ' बेबायदिनो एसे जादोंना बिजेपि गैयालासिनो सरकारखौनो दानो हाया खारन बे मोननायाथ' एसेबो नायलायनो हाया नालाय आरो बेबोथ' बिखौबो मोजां मोनला नालाय गासैबो माने ओरैबायदि मोनसे थासारि बिराद इन्टारेस्टिं जागोन बेबारनि इलेक्शना बिटिसि इलेक्शना बेबाराव जोबोद इन्टारेस्टिं जागोन दाबो मानसिफोरनि जि माइन्डसेट बेयो माथिं थाल जाना दं बेखौ हमनो हाया आंथ' नांदों गासैबो माने ओरैबायदिसो नांदों बेवहाय माने 40% दोङो बेवहाय बोधय 30% दोङो बेवहाय बोधय 30% दोङो 40 30 बेसे जागोन 60 सरि बेखौ हमना ला 20% हमबाय होमबा बेहायबो मा थागोन 10% थानो हागौ बा बेखौ जुदि 30% लायोबा बेखौ 30% लायोबा होमबा 30 60 30 90 ओरैहाय 10% आरो बे 10% जुदि एजों एड जायोबा अब्लाना सरकार दानायाथ' बहुत टाफ जानो हागौ स' बेखिनिखौनो आं बुंबाय नोंथांमोना गाव गावनि आइडियाखौ बुंबानो जाबाय नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नायनो दाबाव नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना आङो इन्टारनेसनेल लेभेलनि भिडिअ लाबोगोन नोंथांमोना नायबानो जाबाय